आं सिनाया आरोना। खुलुमबाय, आंनि मुङा सोरांसि बसुमतारी। आं हग्राजुलिनि, आंनि गामिया आखिलगुरि। ससियेल मिडियानि बागै आं बिराद बुंनो सानदों आरोना। माने ससियेल मिडियायाव आंनि भिडिअ भाइरेल जागासिनो आरोना मोसानायनि। माने आंनि भिडिअ बिदि इन्स्टा फेसबुक बेयावहाय दा आंनि भिडिअ भाइरेल जागासिनो। ओमफ्राय जे आं माने आंनि इन्टारेस्टिंनि थाखायसो आं मोसादोंमोन आरोना। जे आं बिदि भिडिअ भाइरेल जागोन होननानै आं मिथिया आरोना। भिडिअ बायदि आङो बिदि भाइरेल जागोन मोसायाखैना, आरो आंल' मोसायाखै, लोगोफोर मेरला मोसादों। माने आं बिदि इन्टारेस्टिंनि थाखाय मोसादों आरोना। माने आं बिदि भिडिअ भाइरेल जागोन होननानै माने आं सानाखैमोन आरोना। भिडिअ भाइरेल जादों, भाइरेल जानायनि थाखाय आं जेबोलाय दुखुबो मोनदों, माने मोजांबो मोनदों। आंनि थाखायबो मोजां गाज्रिबो। माने बे भिडिअनि गेजेरजों आंहा बिराद प्रब्लेम जादों आरोना। माने भिडिअ भाइरेल जानायनि थाखाय बिराद प्रब्लेम जादों। भिडिअखौ आं खोन्थानानै होगोन र'। भिडिअनि गेजेरजों आरोना। बेयो आं आरोना। जेनेबा बे भिडिअनि गेजेरजों माने जोंना